नैबे भिडिअ'आव नोंथांमोना नुनो मोनगोन प्रमद बर' सार आरो हाग्रामा महिलारि सारनि दुर्गा फुजानि गाहाम हामग्लायनाय सिबिनाय लोगोसे इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बि नोंथांमोना बा जों गोबां खोनाबोखादोंमोन दायो एक्स एन डि बि इउनाइटेड फर एम बे दाफुंसार जाबावबाय बे जाहैबाय बिथांमोना मानि थाखाय मा डिसिसन लानानै गोदानै नोंथांमोना बिथांमोननि आइडिय'लजिखौ खोनासंनो हागोन। दिनैनि हाबाफारियानो जाहैबाय थांनाय 2022 मायथाइनि 21 अक्ट'बर सानखालि इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बि आफादखौ जोङो गोदानै जों दाफुंना लानाय जादों आरो बर'नि जि 30 गोरोबथा बे गोरोबथानि जायफोर दफाफोर दङ बे दफाफोरखौ मावफुंना होनांगौनि थाखाय सरकारनाव जोङो दाबि दैखांनो थाखायनो जोङो दिनैहाय बे इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बि खौ थांनाय 2022 मायथाइनि 21 अक्ट'बर सानखालि जोङो बे आफादखौ दानानै लादोंमोन आरो बे फैयै फैयै दिनैहाय 1 बोसोर जाबाय। ओंखायनो बे 1 बोसोर फैनायनि थाखायनो दिनैहाय बे 21 अक्ट'बर सानखालिनो जोंहा बे इउनाइटेड फरामनि सेथि जोनोम सान गोग्लैनाय हिसाबै जोङो दिनै बेहाय सेथि खेब जोनोम सानखौ फालिनाय जादों। नोंथांमोना जे नैबे जोनोम गायसनथाय सानखौ फालिदों बेबायदि नोंथांमोना बेसे गोबाव फालिबाय थागोन? जेब्लासिम माने बर'फोरनि 16 साना जोबा अब्लासिम जोङो फालिबाय थागोन आरो जों मावलांबाय थागोन। नोंथांमोना आथिखालाव नैबे एक्स एन डि बि हिसाबै नोंथांमोना मा मा जेंनाजों भुगिनांनानै दं आरो बेनि थाखाय सरकारनिसिम मा बुङो? दा भुगिनांनाया बेनो जोंनि जे 30 गोरोबथा बे गोरोबथा बायदि दिनै जायफोर दफाफ्रा मावफुंजानांगौमोन बे दफाया दिनैसिम मोजाङै मावफुंजायाखै। एक नम्बरै बुंनो थाङोब्ला जोंहा दिनैहाय जायफोर माने सान्थि सुक्तिनि गेजेरजों जायफोर जोबथेसालियाव जोबजानाय दङ बिथांमोननि जेसेबांखिनि गिदिर फिसा दायानो जाया मानो बेफोरखौ माबा मोनसे रेहाय खालामनानै सरकारा दिनै बेखिनिखौ मोनसे रेहायनि गेजेरजों जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि मोनसे गोनांथि दंमोन। दिनै बेखिनि खामानिया आद्रा जानाय दङ। दा बेनिखायनो जों बेखौनो बुंनो सानगोन जे इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बि निफ्राय जों बेखौनो बुंनो सानगोन जे सरकारनिसिम जों बेखौनो गुरैयै जों खावलायनाय थागोन। जोङो मोनसे गोजोन हारि हिसाबै जोङो मोनसे गोजोन थासारिजों जों थानो लुबैयो आरो जों गोजोनखौ जों हास्थायो। दा बे हिसाबै जोंनि बर'फोरनि गेजेराव जायफोरनाखि माने 32 बोसोर हाथियार जों दावहा होदोंमोन बे दावहा होनायखौ जोङो फैयै फैयै 2020 मायथाइनि 23 जानुवारियाव जोङो बे भाइलेन्सनि जि खामानि बे खामानिखौ जों गारनानै दिनै जों गोजानाव फैबाय। दा बे फैनायखौ नोजोर बोनानै जाहाथे जायफोर गाज्रिफ्राव दङ बिथांमोना हारिनि स्वार्थ आरो हारिनि जि दावगानाय बेफोरखौ नोजोर बोनानै जायफोर जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ जाहाथे थाब उदां अख्राङाव लाबोनानै जे बर'नि गेजेराव मोनसे गोजों मोनसे रादाब आरो मोनसे बारगोनखौ जों माने सरकारनिसिम दाबि दैखांदों आरो बेसेबांखिनिखौ सरकारा जे मावफुंनानै होगोन बेखौ जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बि निफ्राय सारमोननिसिम माने गुरै खावलायना थादों। जे नोंथांमोनखौ जे नुनो मोनदों जे नोंथांमोना माखासे साननि सिगांफ्राव बेफोरबायदि माखासे जौ जुवाफोरजों गफबनानै थानाय आरो माखासे देहा फालांगिरिफोरावनो बेबायदि नोंथांमोना हमबाय थादों। नोंथांमोननि गुबै थांखिया मा? जोंनि थांखिया बेनो जे मोनसे ड्राग्स आरो मोनसे जि निसा फेग्रा जिराद बे फेग्रा जिरादखौ जाय हारिनि गेजेराव बांद्राय बाहायनाय जायो बेबायदि हारिया बुहुमनिफ्राय जोबस्रांनो लांनो थाखाय बारा गोबाव सम नाङा। बेनिखायनो जोङो हारिखौ रैखा खालामनो आरो हारिनि थामोनथा जि सोदोमस्रि बे सोदोमस्रिया हारि हिसाबै थांनानै थानांगौ आरो हारि हिसाबै मोनसे बुहुमाव सिनायथि जानांगौ। दा बेनि थाखायनो जोङो जोंनि हारिनिफ्राय जे ड्राग्स जौ जुवा जिखि फेग्रा मुवा जाया मानो बे फेग्रा मुवाफोरखौ जोङो होबथानो थाखाय अराय सम जों जोथोन लादों आरो जों लाबाय थागोन जेब्लासिम माने जोङो थाबाय थागोन अब्लासिम जोङो बे आफादा जेब्लासिम थाबाय थागोन अब्लासिम जोङो बेखौ होबथानायनि मोनसे राहाखौ जों लाबाय थागोन। ओंखायनो जोङो बे दिनैनि बे सेथि खेब फाउन्डेसन डेनि गेजेरजों जों गासै रायजो राजाफोरनिसिम जों बेखौनो मेसेज होनो सानदों जे जोङो बयबो रायजो राजाफ्रा जों बुजिनांगोन आरो जों साफ्रोमबो सुबुं माहारिया जों बुजिनांगोन जोङो जि फेग्रा जिराद बे फेग्रा जिरादफोरनिफ्राय जोङो अराय सम गोजानाव थानो जों जोथोन लानांगोन आरो जों बयबो जों गासै सुबुं माहारियानो बिनि हेंथायै गसंथेनांगोन आरो जों गासै सुबुं माहारिया गसंथेयोब्लासो जोंनिफ्राय बेबायदि मोनसे अगेन आखु जायफोरनिफ्राय हारि फोजोबस्रांग्रा बैफोर जिरादफोरखौ जों अब्लासो जोङो होबथानो हागोन। दा बेनिखायनो जों
ओंखायनो इउनाइटेड फराम अफ एक्सन निफ्राय जों बेखौनो खावलायदेरनो सानदों जाहाथे गासै रायजो राजाफ्रा फैबाय थानाय जि जौ जुवा आरो देहा फालांगि बिनि हौवाजों बैनि हौवा हिनजाव बैनि हौवाजों बैनि हौवा जोबोद लाखानाय नाखारनाय जोङो समाजा जुदि सांग्रां जायाब्ला जों बेखौ होबथानो हानाय नङा ओंखायनो जोङो गासै समाजखौनो जोङो सांग्रां जानो होदों आरो जों अराय सम जों समाजजों दङ आरो समाजाव थानाय जों अराय सम खामानिखौ जों मावगोन। आफाद हिसाबै इयुनाव माबायदि खामानि मावलांनो थाखाय जोङो इयुनाव हारियाव जि खैदां खैफोद फैगोन आरो हारियाव जि जेंना जेंगोना नुजाया मानो बे जेंना जेंनाजों जों अराय सम मोगा मोगि जालांनो थाखाय आफादा नाजालांबाय थागोन। এই মুহূর্তে আমাদের বাজার সার্বজনীন দুর্গা পূজা মণ্ডপ এলাকায় গতকালে মার সামনে আজকে আমরা বাজার দুর্গা পূজা কমিটি 153তম থেকে সর্বপ্রথম অনারেবল স্যারকে প্রীতি শুভেচ্ছা ও শুভকামনা জানাই। আমাদের মার সামনে এসে উপস্থিত হয়েছেন পুরোহিত মহাশয়, তাকে আসন গ্রহণ করার জন্য বসুন। दुर्गा फुजानि मन्दप बेरायनाया मैयानिफ्राय आं बेरायगासिनो दङ। बिजनियावबो 8-9थासो फुजा मन्दपाव आं बेरायदों आरो दिनैबो क'क्राझाराव टाउनाव जेसेबां फुजा मन्दप दं बेखौ आं बेरायनानै मा दुर्गानाव आशीर्बाद बिनो नागिरदों आरो आं बिगासिनो दङ आरो बयनिबो थाखाय आङो प्रार्थना खालामदों जे जाहाथे बिटिसि ओनसोलाव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठिया खौसेयै थानो हायो, सान्थियै थानो हायो, बेनि थाखाय आङो मा दुर्गानाव आर'ज गाबदों आरो फैगौ दिनावबो जाहाथे बे रोखोम दुर्गा फुजाखौ सान्थियै खुंलांबाय थानो हायो बेखौनो आङो प्रार्थना खालामबावदों। बिटिसिनि गंफ्रोमबो जिल्लायाव बेरायदों? बिटिसिनि खालि बिजनि आरो क'क्राझार आरो गाबोन आङो बहाबा नोंसोर बासुगाव थांनो हागौ आङो गाबोन। बेखिनियानो खोथा दे।